जिबनाव हाबा जाथारनाङा गाइस सिआरपिनो गाइस गिलु बालुनो माबा सिआरपिनो एसे हमदोंनो वेलकाम बेक गाइस साननैसोनि थाखाय रिंखांपुरिखौ गारना गालांथ'नोसै मा हेल' होनदे हाय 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 नैबे सानैया जाबाय आंनि गार्डफोर बिसोर सानैबो ओइ मोजां थाबाय लामाया मोजां अखा बेनिफ्राय जोंनिया भिआइपि गारिया ओइ नेगासिनो दं आरोखि बेयाव दा बेयाव गाखोनानै थांसै जों ट्रेनसिम ओइ बाय बाय साननैसोनि थाखाय रिंखांपुरिया बाय बाय इसांखिनि लेंनायालाय आरो बाय बाय टाटा बा मालाय बिसोर सानैया ससमा गानो माथो जोंहाबो मेदामखौ ससमा गाननायबा जा मोजां नुखागौमोन नायै गंसे बायना होनोसै आं दा राङापारायाव गंसे बायना होनोसै आं गोसोमबासो मिलायगोन बिमानोबो फिसानोबो गंसे बायना होनोसै आं दा फिसानो माहाय सां गिनायमोनबो बियो मानसिनिखौ नुनानै आं मा मानासो लांनो रोंगोन आरो आं सानदों लांबाय दे जोंहा बेफोरखौनो बहननि खालामसै माथो खालामबावनो उपाय गैला नोंसोरो मिसिबनानै थादों फुंनि बुङै लागा मादों जाखो होनबालाय जेकेटखौ सोलाय आंबा खोनायाखै बेखौथ' नुखादों गैया जेबो जायाखै दा जेबो जायाखै गारमा सारमा आरामसो दं आदा घन्टा खमाय मोनदों बाम्बुलि टाटा लाभ इउ रिंखांपुरिखौ गारना थांथ'नोसै जों बाय बाय गाज्रि मोननाङा गाबनाङा Hi guys. ओरै लाब्रा Oke. Oke. Dania sudah. ayo muda kan bawa dia muda kan जिबनाव हाबा जाथारनाङा गाइस Denzel muda ketawa nggak dah. muda kan bawa agar menarik ke sana ya Pindah. जिबनाव हाबा जाथारनाङा होनदां नुवाखै बजार गारि बायदि बिदिसो जायो सोरबा mana bikin aku sih Sana. उनथिंबो सिगांथिंबो नुवाखै पस्तायबाय आङो बिराद पस्तायबाय खारदोंना Kadang lah. Kawan sini saja kan Nih. Tabai. Bye. ayo dia baca aja So guys. देखिए रंगापारा यो सेल्फी लागोमोन हाय हाय टाइम जाखिरा जगा 8टा जाखिने जहा र सेल्फी नाले भाइ दे बिमा फिसा नोंस्राखौ फट' थिखांनि जा ओइथिं था न'आव थांगोन नालाय दिनै राङापारा मोनफैबाय दायो गाइस जोङो थांगासिनो टिकेट लानानै ट्रेन गाखोनानै बिहाव बिखुनजोनाव आलासि जानो थांगासिनो गाइसफोर पुरि जानो थांदों पुरि मिथियालै बाजैया माला गाखोनो मोनगोन जादों आरो ट्रेनाव गाखोनो लुबैनाया हामथारला उरि बाबा लेथ्राथारलै मा लेथ्राथार सि ओइ लाय
मा हैगासिनो पुरि लाबोबाय माया पुरि लाबोबाय मैला ट्रेनावनो पुरि जानोसै नामा मामाया गाइस ट्रेनावथ' गाखोबाय बिराद गोबाव जाबायमोनदां बिसोर ट्रेन गाखोनो मोननाया बेसेराफोर गोबावनिफ्राय ट्रेन गाखोनो होनना बुंबाय दिनै थिखांबाय बिसोर गासिखौबो गाखोना दोङो दायो गाइस बिसोरो ट्रेनाव माला खारगोन जागासिनो आरोखि राङापारा टु हरिसिङा थांगोन जों दायो गाइस नै बिथिं गोदोर मानसि सासे दोङो बाजैयाथ' ट्रेन गाखोयैया 10 बोसोरसो जाबायदां बाजै हा 10 बोसोर जाबायमोन मादि नुनो एसे मोजांसो खेबना होदों आङो एसे मोजां खेबना होदों आङो Iku siapa nudeng ke rok paling enak. Kenapa bra? Osai semua titi haji. Hai. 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 Ya mama. Mama hai. Hai. Kakak. Kenapa? Chef journey mah, chef journey. Bye bye. Kakak. Tata, bye bye. Hang di depan deh. See you. Hang di depan deh. मोनफैबाय गाइस मोनफैबाय दबैनो मोनफैबाय दुगै लोबै एसे फ्रेस जाबाय बेनिफ्राय दायो माने हरिसिंगाव फैनायनि मेन कारना जाबाय नैबे ब्लाड टेस्ट खालामनायनि रिपर्ट आरोना बियो जोंहा एलबिनाया लोमजाबाय थानाय बिराद गोबाव जाबायमोन हामाखैमोन आरोना मुलि जाबाबो हामा बेनिखाय माथो मोनस्रादों होननानै आंनि पुराना जायगायावनो लांस्रानोसै होननानै लाबोनाय जाबाय गाइस बेनिफ्राय ब्लाड टेस्ट खालामबाय माबा सिआरपिनो गाइस गिलु बालुनो माबा सिआरपिनो एसे हमदोंनो दा दिनैथ' डक्टर लोगो मोननाय जायासै माने जाय डक्टरजों नायजानो हायदोंमोन माने डक्टरा गैया जाहैदों बाहेरायाव थांनाय जाहैदों आरोखि बेनिफ्राय गाबोन फैगोन जाहैदों गाबोन देखायनोसै चेकआप खालामनोसै बेनिफ्राय बेखौबो डक्टरनो होनोसै मुलि सुलि हरो मा हरो माबायदि जायो बेनिफ्राय गाबोननो फुड सनितपुर डिस्ट्रिक्ट थांफिननाय जासिगोन गाइस अब्ला भिडिअखौ बारा गोबाव खालामला गाइसफोर मेंदोंबो एसे जिरायनोसै भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो शेयार खालामदो बेनिफ्राय एसे साबस्क्राइबफोरखौ माहाय फटाफट बारायना होदो गाइसफोर जों डाउनआव थांफाबाय भिडिअफोर आपल'ड होनो लाजिनायसो मोनलायलांसै आं सयथिनिबो मालाबा चेनेल हाखराव फबना दोननोसो गोसो जालायलांबाय आं दे